তো আজি এই চালাকাটি রেলগেট নামাপাড়াত আমার এজন খেলুৱৈ মিস দমন্তী বৰ্মনে চণ্ডীগড় বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটি উজু টিমত হৈ আমাৰ প্ৰজেক্ট ভাগ কৰিছিলে এই হিচাপে আমাৰ दमन्तী बर्मन ओमफ्राय आं दा कमार्स कलेज क'क्राझार कमार्स कलेज सेकेन्ड सेमाव फरायो ओमफ्राय सालाकाटि नामापारानि इन्टार इउनिभार्सिटी उसु गेलेनायाव स'नानि मेडेल गल्ड मेडेल मोनबोनो हादों माबायदि मोनदों आरो बे गेलेनाया बबेयाव माब्लानिफ्राय जादों गेलेनानै देरहानानै मोजाङानो मोनदों ओमफ्राय पार्टिसिपेटआ जाबाय 22 फेब्रुवारिनिफ्राय 27 फेब्रुवारिसिम जादों आरो बबेयाव जादों चन्डीगढ़ इउनिभार्सिटियाव जादों माबायदि एक्सपिरियेन्सआ बेयाव गेलेनाय एक्सपिरियेन्सआ मोजांमोन माने इदिनो कारेजबो मोनदों आरो गोजानाव गेलेहैदोंना ओमफ्राय बिदि फार्स्ट टाइम गोजानाव गेलेनानै एसे मोजां मोनदों कारेजबो फैदों ओमफ्राय पार्टिसिपेटबो खालामनो हागोन बायदि मोनदों स्टेटनि बाहेराव गिबि खेब आरो ना फार्स्ट टाइम बबे इउनिभार्सिटि जाना गेलेयो बड'लेण्ड इउनिभार्सिटि मा क्लासाव फरायदों दा कमार्स कलेजाव सेकेन्ड सेम मा इभेन्टआव गेलेयो विंसुन माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन नों उसु गेलेनायखौ 2022 निफ्राय गेलेदोंमोन आं ओमफ्राय दा 3 इयार्स जाबाय बबेयाव जागायजेनदोंमोन गेलेनायखौ नों गुवाहाटीयाव गेलेदोंमोन फार्स्ट सोलोंनाया बबेयाव सोलोंदोंमोन सालाकाटि क्लाबाव ट्रेनिं लानाय जादोंमोन राकेश सारजों ट्रेनिं लानाय जादों दासिमाव मोनबेसे गेम बिदि कम्पिटिसनाव बाहागो लाखो मोनब्रै बहा गेलेदों बे डिस्ट्रिक्टआव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गल्ड मोनदों ओमफ्राय गलाघाटआव सिलभार मोनदों ओमफ्राय अलिम्पिक गुवाहाटीयाव गल्ड मोनदों ओमफ्राय बे चन्डीगढ़ इउनिभार्सिटियाव गल्ड मोनदों इयुनाव मा जानो लुबैयो एम ए लाइफआ डिफेन्स जानो लुगैदों ओमफ्राय गेलेनायखौबो कन्टिनिउ खालामगोन ओमफ्राय बाहाय डिफेन्सआवबो माबागोन आरो दासिम प्रेक्टिस सोलिबाय थायो औ बहा सोलोंनो दानो बे सालाकाटि क्लाबावनो नख'राव सोर दं नोंस्रा जोंना नख'राव मा दं ओमफ्राय जों बिब' बिनानाव साब्रै ओमफ्राय बाबा गैला जों क्लास 8 बानो बाबाया माबाबायमोन डेथ जाबायमोन बाबाना बेयाव साबैसे गेलेगिरिफोरजों गेलेनो गोनां जादोंमोन 20 जोंनि इभेन्टआव 20 मोन माबायदि थाबमोन माबायदि गोब्राबमोन बिदिनो हार्डमोन आरो माने मानसिफोरखौ नुनानै एसे गिनाय बायदिबो मोनदोंमोन मानसिफ्रा एसे मोजां प्रेक्टिस खालायदोंमोन ओमफ्राय आंबो एसे नार्भास जादोंमोन मोनगोन ना मोना होननानै मामियाबो खस्थ' खालामदोंमोन नालाय थांनायावबो ओमफ्राय बिदिनो होमबाबो कारेज खालामनानै नार्भास जानानैबाबो गेलेदों ओमफ्राय देरहाबाय नोंनि बे उसु गेलेनायाव सोर मदद खालामो आंखौ राकेश सार खालामदों तुला सारमोन खालामदों फेमिलिनिफ्राय माबायदि सापर्ट मोनो फेमिलिनिफ्राय सापर्ट खालामो कि बिदिनो गेलेलांबाय था बिदि होननानै ओमफ्राय प्रब्लेम दंबाबो मामि मोना होनो कि जेबो नङा गेलेबाय था बिदि होनो ओमफ्राय बिदिनो सापर्ट खालामबाय थायो आरो बिदिनो कि नार्भास जानाङा बिदि होनो नेक्स्ट गेलेनांगौ टुर्नामेन्ट दं नामा औ मेयाव दं मा खेला गेलेयो बे स्टेटआव गुवाहाटी ट्रायल सेलेक्सनाव साबेसे लोगोफोर थांदोंमोन नोंसोर बेयाव उसु गेलेनायाव 18 बड'लेण्ड इउनिभार्सिटि 18 थांदों गासै मोनबेसे मेडेल देरहाबोदों 6टा दा 7टा गासिबो उसु गेलेयो माने मोननै गल्ड मोनदों ओमफ्राय मोननै सिलभार ओमफ्राय मोनब्रै ब्रन्ज नोंखौ दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट उसु एस'सिएशना बरायफैदों आर'नाइजों माबायदि मोनदों मोजां मोनदों गोसोखौ बिमायाबो मोजां मोनदों